दिनैनि गोदान भिडिअआव आरो फिन खेबसेबाव बरायफिनबाय। दिनैनि गोदान भिडिअआनो जाहैबाय नोंथांमोननो आं मोनसे डिजिटेल आपडेट लानानै फैदों दिनैनि भिडिअआव। बे आपडेटआनो जाहैबाय जुदि नोंथांनो इमारजेन्सि फैसानि गोनांथि जादों, नोंथांनि आखायाव फैसा गैब्रबा, अब्ला नोंथाङा गावबा गावनि मबाइल फननि मददावनो पार्सनेल नैबे जेनुइन आरबिआई रेजिस्टार गोनां लन, बे लनखौ नोंथाङा गावबा गावनि मबाइल फनावनो मोनसे एप, बे एपनि मुङानो जाहैबाय ब्रान्च लन एप। बे ब्रान्च लन एपनिफ्राय नोंथाङा इजियावनो न'आव थानानैनो नोंथाङा लनखौ एप्लाइ खालामनानै लानो हायो। जोङो दिनैनि नैबे भिडिअनि गेजेराव नायगोन नोंथाङा बे लनखौ बोरै एप्लाइ बानायनो। आरो दाख्लैबावै आङो नैबे ब्रान्च लन एपनि नोंथांमोना बेयाव बोरै लन खौ लायो बेनि आपडेट होदोंमोन। जुदि नोंथाङा लनखौ मोनदोंब्ला नोंथाङा बे लनखौ बोरै रिपेमेन्ट बानायफिननो नोंथांमोननो दिनैनि नैबे भिडिअनि गेजेराव ए टु जेड आपडेटखौ होगोन। जुदि नोंथाङा लनखौ लानो सानदों अब्ला नोंथाङा भिडिअखौ जोबजासे नायलांबाय थाबानो जाबाय। आरो बेफोरबायदिनो गोदान गोदान आपडेट, डिटेल स्किम, डिजिटेल खौरां मिथिबाय थानो थाखाय नोंथाङा चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय। दानिया नोंथाङा बे ब्रान्च लन एपनिफ्राय लनखौ बोरै मोननो जोङो बेनि आपडेटखौ नायनि। नोंथाङा नैबेयाव ब्रान्च लन एपखौ प्ले स्ट'रावबो मोनगोन। आङो भिडिअनि डिसक्रिपसनाव मोनसे लिंक होनानै दोनदों नैबे ब्रान्च लन एपनि। नैबे आंनि लिंकनि थ्रुयै नोंथाङा थाङोब्लाथाय बे एप्सखौ डाउनलड खालामोब्लाथाय नोंथाङा लन मोननायाव 100% चान्सआ थागोन। मानो होनोब्ला लिंकनि थ्रुयै थाङोब्लाथाय नोंथाङा लनखौ मोननायाव 100% चान्सआ थागोन। जुदि नोंथाङा नैबेखौ प्ले स्ट'राव डाउनलड खालामो अब्ला नोंथाङा लनखौ मोननो हायाबो जानो हागौ। मानो होनोब्ला लिंकनि थ्रुयै थाङोब्ला नोंथांमोना लनखौ मोनगोन, लोगोसे नोंथांमोना 100 नैबेयाव बेखिनि रांखौ नोंथांमोना ब'नास हिसाबै नोंथांमोना मोननो हागोन। दानिया नोंथाङा बे लन एपखौ लिंकनि थ्रुयै थांनानै नोंथाङा डाउनलड खालामबानो जाबाय, बा नोंथाङा डाइरेक्ट प्ले स्ट'राव थांनानै नैबे ब्रान्चखौ नोंथाङा डाइरेक्टयै सार्च खालामनानै इनस्टल खालामनानै लाबानो जाबाय। बे नोंथांनि गोसो। दानिया नोंथाङा बे लनखौ नैबे ब्रान्च लनखौ लानो थाखाय आङो भिडिअनि डिसक्रिपसनाव बेनि फुल एप्लाइनि मोनसे भिडिअ बानायदों। बेखौ नोंथाङा बे भिडिअनि डिसक्रिपसनाव क्लिक खालामना नायबानो जाबाय। बेयाव बोरै एप्लाइ बानायो, बेयाव नोंथांनि बेंक एकाउन्ट, नोंथांनि आधार कार्ड, पान कार्डनि गोनांथि जागोन। नोंथाङा बेखिनि डिटेल्सफोरखौ होनानै इजियावनो नोंथांमोना लनखौ लानो हागोन। दानिया जाय बिथांमोना नैबे ब्रान्च लन एपनिफ्राय लनखौ लाखांबाय, नोंथांमोना बोरै रिपेमेन्ट बानायनो। आङो नैबे ब्रान्च लन एपआव गोबां लन लाबाय। दासिम आंनिया नैबेयाव आङो बेयाव 8,000 बेयाव लन लादोंमोन। दा आंनिया नैबे 3,796 बेखिनि राङा दंबावो हरनो गोनां। नोंथांमोना जुदि लनखौ लादोंब्ला रिपेमेन्ट खालामनो थाखाय नोंथाङा नैबे मेक पेमेन्टआव क्लिक खालामनांगोन। नैबे मेक पेमेन्टआव एप्सआव फैनानै दानिया नोंथाङा नैबेयाव नुनो मोनदों नोंथांनि नेक्स्ट एमाउन्ट डु, नैबेयाव आंनिया बेखिनि जायो। आङो बेखौ मास मोनसेयाव हरनांगोन। दानिया नोंथाङा नैबेयाव कन्टिनिउआव क्लिक खालामबानो जाबाय जुदि नोंथाङा नैबे मास मोनसेनि एमाउन्टखौ जुदि नोंथाङा हरनोब्लाथाय। बा नोंथाङा नैबेयाव आदार्स एमाउन्टबो नोंथाङा जुदि 500, 1000, 2000 बेफोरबायदि नोंथांनि गोसो हिसाबैबो नोंथाङा बेयाव आदार्सआ अपसनाव क्लिक खालामनानै बेयाव लनखौ हरजागोन। दानिया आङो नैबेयाव नैबे 1 मान्थनिखौ आंनि बे दुखौ आङो बेयाव क्लिक खालामबाय बेबायदि। दानिया नैबे कन्टिनिउआव क्लिक खालामबानो जाबाय। कन्टिनिउआव क्लिक खालामनानै नैबे कनफार्मआव क्लिक खालामबानो जाबाय बेबायदि। कनफार्मआव क्लिक खालामनाय लोगो लोगोनो दानिया बेयाव बेबायदि मोनसे पेज गेवगोन। दानिया बेबायदि मोनसे पेज गेवगोन आरो नोंथाङा नैबेयाव नुनो मोनगोन फनपे, पेटिएम बा नोंथाङा इउपिआइ नैबेयाव डेबिट कार्डजोंबो नोंथाङा लनखौ रिपे खालामनो हागोन। दानिया नोंथाङा नैबे फनपे दंबा फनपेआव क्लिक खालामबानो जाबाय बेबायदि डाइरेक्ट नोंथांनि फनपेआव मोनहैगोन। दानिया बेबायदि जोंनिया फनपेआव बेबायदि लना बेबायदि फैबाय। नोंथाङा गावबा गावनि बेबायदि अपसनखौ सिलेक्ट खालामनानै बेंकखौ सिलेक्ट खालामनानै नोंथाङा पे खालामबानो जाबाय। बेबायदि नोंथाङा लनखौ रिपे खालामनो हागोन। जाय बिथांमोना लनखौ लानानै दोनदों
बेबायदि बानायबानो जाबाय। नोंथाङा जुदि टाइमनि सिगां जुदि लनखौ रिपेमेन्ट बानायो, टाइमनि साननै बा सानथाम सिगां बानायो, अब्ला नोंथांनि लिमिटआ बारायलांबाय थागोन। नोंथाङा बेयाव 50,000 बा 1 लाखहालागै नोंथाङा इजियाव नोंथाङा लनखौ मोननो हागोन जुदि नोंथांनि बे लन हरनाया जुदि रेकर्डआ मोजां थायोब्लाथाय आरो नोंथांनि क्रेडिट स्क'रा मोजां जागोन। बे क्रेडिट स्क'रा मोजां जायोब्ला नोंथाङा हायार लननि थाखाय इलिजिबोल जानो हागोन। जुदि नोंथाङा लनखौ लादोंब्लाथाय लनखौ हरथारबानो जाबाय, नङाब्ला नोंथांनि क्रेडिट स्क'रा डाउन जागोन आरो नोंथाङा इयुनाव प्रब्लेमाव गोलैनो हागोन। नोंथाङा लन मोनाबो जानो हागौ जुदि नोंथाङा नैबे नोंथांनि क्रेडिट स्क'रखौ डाउन खालामनानै लायोब्लाथाय। जुदि नोंथाङा लन लादोंब्लाथाय नोंथाङा रिपेमेन्ट बानायथारबानो जाबाय। दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो फोजोबबाय। नोंथांमोना लिंकआव थांनानै नैबे एप्सखौ डाउनलड खालामबानो जाबाय, ब्रान्च लन एपखौ, आरो बे लन एप्लाइ खालामनाय भिडिअखौबो आङो लिंकखौ भिडिअनि डिसक्रिपसनाव होनानै दोनखादों। दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबबाय। नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक खालामबानो जाबाय, चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय। एसेनोसै दिनैनि भिडिअ।